गिबिसिनथारावनो बिफा इसोरखौ हामबाय होनदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबोनि मुङाव आंनि गोसो इसिंनिफ्राय, आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनिफ्राय आंनि गोजोननायखौ लोगोसे बरायनानै लाबाय। दिनैहाय आं नोंथांमोनजों लाइभ भिडिअ बेबायदि नुजादों। गोबां समनिफ्राय नाजादोंमोनब्लाबो गोबां उसुबिदानि थाखाय आं नुजानो हायाखैमोन। अब्लाबो गिबि खेबनि थाखाय आं नोंथांमोनजों दिनैहाय नुजादों। दिनैहाय सावरायगोन जों खृष्टियान गथ'फोरनि मावनांगौ बा खृष्टियान बिसाफोर जानायखाय जोंनि मावनांगौआ मा, नैबेखौ जों सोलोंगोन ना। बेनिखायनो आं दिनैहाय बाइबेल सिरिखौ लादों, जाहैबाय इफिसियासनि 6 बालाब 1 सिरि आं मोनबाय। आं फरायगोन, नोंथांमोनाबो फरायनो हागोन। स्क्रिनाव गाहायाव आं लिरनानै होदों, नोंथांमोनाबो बेयाव फरायनो हागोन दै। बेयाव लिरदोंहाय, बिसाफोर, नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला, बेनो खृष्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ। बिसाफोर, नोंसोरो बिमा बिफानि बोसोनखौ ला, बेनो खृष्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ होनना बुंदों। जों खृष्टियान गथ'फोर जानायखाय जोंनि मावनांगौआ मा? बिमा बिफानि बोसोनखौ लानाय माने मानिनाय, बे जोंनि गिबि मावनांगौ बिबान। दाना साननानै नायदो, जों मानिनांगौब्ला, जों बोसोन लानांगौब्ला, जों बिमा बिफाया जुदि बोसोन होआब्ला जों माबोरै बोसोनखौ मोननो हागोन, नङा होमबा? बेनिखायनो जों बिमा बिफाब्ला जों गथ'फोरखौ बोसोन होनो हानांगोन, मोजां बोसोन जों होनो हानांगोन, जाय बोसोननि गेजेरजों गथ'फ्रा दिनैहाय मोजां दावगालांनो हागोन ना, इसोरनिफ्राय अननायखौ मोनगोन, संसाराव मोजाङै सोलिलांनो हागोन, नोंखौ मान होगोन, बिमा बिफाखौ मान होफिननो हागोन। बेबायदि बोसोनफोरखौ जों होलायनो हाग्रोनांगोन गिबियावनो। बेनिखायनो आंनि बुंनो थांनाया दिनै बिसो, जों खृष्टियान गथ'फोर जानायखाय जों बिमा बिफानि बोसोनखौ जों लाथारखानांगोन। बेनि उनावहाय जों दिनै आं संसाराव गोबांथार नायबाय, जोंनि जायगायावनो हक बा गुबुन जायगायावनो हक, जोहोलावफ्रा सिख्लाफ्रा जौ सिगारेट बेबायदिजों गफबनानै दंना, सोरबा गुटखा जागोन, बेबायदिजों गफबनानै दं संसारनि नानान धरननि लुबैनायाव ना। जोंनि संसारनि जिबननि, जोंनि सोलेरनि देहानि लुबैनायाव, जोंनि गोसोनि हास्थायनायखौ जों हमथानो हायियाव जों गोबांथार फाबाव आवगायलांबायना। गोबां खृष्टियान गथ' जोहोलावफ्राबो सिख्लाफ्राबो बेबायदियाव थांनायखौ आं नुगासिनो दङ। आं गुबुन जायगाफोराव थांब्लाबो बेबायदि आङो फल' खालामो, आं नायो। नाथाय आं दिनैहाय बेनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों, जों दिनै गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा संसारनि माखासे गाज्रि आखुफोराव गफबनानै थाबाय, गाज्रि आखुफोरजों दिनै गोदोनानै थाबाय ना। जेरैहाय मा, संसाराव जों सिगारेट सोबो, गोबां सेंग्राफ्रा जोहोलावफ्रा दिनै सिगारेट सोबो। गंसेयाव 5, 10 थाखा, 20 थाखानिबो दङ। बे नोंखौ मा खालामो? जों बेखौ थाखा गारनानै सोबो। बे नोंखौ मा मायाव खालामो? फाफाव खोख्लैयो, नोरोगाव लाङो। एलकहल जों बाहायो, जों जौ सेरेब बाहायो। बे जोंखौ मा खालामो? जोंनि देहाखौ गाज्रि खालामो, जोंखौ फाबाव लाङो। अब्ला जों बेखौ थाखा होनानै जों फाबाव थांनांगौ जायोना। बेनिफ्राय मा खालामबावो जोङो? जों नाइट क्लाब बारफोराव जों हाबो, धाबाफोराव हाबो, थाखा होनानै जों हाबनांगौ। नाथाय बिनि फिथाइया जोबनायाव मा? नोरोगनि लामायाव, नोरोगनि लामायाव। जौ सिगारेट थांखु बिरि जानायजों, गाज्रि खामानियाव बाहागो लानायजों दिनैहाय इसोरनि अननायखौ बावगारलांनो हमबाय। जों इसोरखौ मिथिनायफोरा खमसे खम बेनिफ्राय गोजानाव थानो हानांगौ। बेनिफ्राय जायफोरनाखि बिदा फंबायफ्रा दिनै इसोरखौ मोनाखै, बेबायदि इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ खोनायाखै, बिथांमोनखौ जोङो अननायजों बोजबनानै लानाय, जों बिसोरखौबो बुजायनो हानाय जानांगोन। जोंनि फोसावनांगौआ बेसो, गसपेल होनना बुङो जायखौ ना। इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि लोगोफोरखौ जों बोनानै लाबोनो हानांगोन ना। आं मोननै बाथ्रा बुंनो सानदों, संसारनि आरो मा इसोरनि एबा सोरगोनि। संसारनिया जाहैबाय फ्रियाव मोननाया बेसेन गैया, जायनाखि दाम होनानै बायोना, जायनाखि बेसेन गोसा, दामा जायना गोसा, नै बियो मैल'आ बारा। नाथाय इसोरनि बेलायाव उल्था ना, बायनाया बेसेन गैया। इसोरनि बेलायाव जायखौ नोङो बायदों, बे इसोरनि बेलायाव बेसेन गैया। जायनाखि फ्रि, नैबेसो इसोरनि थाखाय मैल'बान जायो होनना बुंदों ना, मैल'बान जायो। जों बेखौ मानो आं बिदि बुंदों, खोनासंदो। संसाराव जों दिनै साननि ना, जों दिनै सानदों नै, संसाराव मोनो जोङो दिनै जोहोलाव सिख्लाफ्रा गोबाङा जौ सिगारेट जुवा नै बेफोरबायदि आरो गाज्रि खामानि हा बारफ्राव हाबनानै थाखा गारो, नङा होमबा? जों साननानै नायदो, सिगारेटखौ जोङो थाखा गारनानै सोबो, जौफोर सेरेबफोर लोङो ना, जोङो न'आव सावनाय लोङो, सोरबाया बेलाथि लोङो, गोबां दाम मोनसेयावनो बेबायदि दाम। बारफ्राव हाबो, क्लाबफोराव हाबो ना, थाखा होनानै हाबनांगौ। बेनिफ्राय नाइट क्लाबफ्राव हाबो। थाखा होनानै हाबनांगौ। जोंनि पलिटिक्स खालामो, थाखा होनानै दिनै देरहायोना। मोजाङा थांनांगौनि जायगायाव गाज्रिया थाङो, गोजोननायखौ मोननो हाया। नाथाय इसोरनि बेलायाव नायदो, बेफोर मा खालामो? सिगारेटआबो, जौ जुवायाबो, नाइट क्लाबाबो, संसारखौ गादबनायाबो मा फाबनि लैथोआव लांनानै जोंखौ मा नोरोग रायजोआव बे दिनै जोंखौ लानानै थाङोना। बे नोरोगाव लानानै थाङो। जों थाखा होनानै जों नोरोगाव थांनांगौ। नाथाय इसोरनि बेलायाव आं होनदोंना, थाखा होनाया मैल' गैया होनना बुंदों। जौ सिगारेट थाखा होनानै जों लोङोब्लाबो बे इसोरनि नुनायाव जेबो मैल' गैया। जों दिनै साननाय नायना, इसोरा दिनै फ्रियाव जोंनो मा होदों फार्स्टआवनो? नों मिथिगौना? नोंथाङा मिथिगौना फार्स्टआव मा होदों जोंनो? गिबियावनो मा होदों बियो? इटारनेल लाइफ, जायनाखि जोबरोङै थैरोङै जोंनि जिबन, नै बेखौ होदों। नैथियाव चार्च इन्ट्रेन्स। आं दहायनो बुंदों, बार, रेस्टुरेन्ट, क्लाबफ्राव हाबनो थाखाय थाखा होनानै हाबनांगौ। नाथाय जोङो इसोरनियाव बासायजानायखौबो फ्रियावनो मोनबाय। आरो मा गिर्जायाव हाबनायाबो एन्ट्रेन्स फ्रि, बयनिबो थाखाय फ्रि। आं ओरैनो थांनानै इसोरखौ बाख्नायनो हायो, इसोरनि गाहाम बाथ्राखौ आं खोनासंनो हायो, सोलोंनो हायो, जिउआवहाय मोजांखौ आं मोननो हायो। बेनिफ्राय क्राइस्ट सेलभेसन, इसोरनि जिसु ख्रिस्टनि बासायजानायखौ जों मोननो हायो, फ्रियावनो मोननो हायो दिनैहाय। नाथाय संसाराव जोङो नोरोगाव थांनो थाखाय जों थाखा होनानै थाङो मानसिफ्रा। नाथाय जों फ्रियाव मोननायखौ जों दिनै होसोनो रोङाखै, नङा होमबा? बेनिफ्राय मा होनना बुंदों? गड्स लाभ, इसोरनि अननायखौ जों दिनै ओरैनो फ्रियाव मोनदों, नङा होमबा? जों बे अननायखौ नागारनानै नोरोगनि फारसे ना, जायखौनोखि जों फ्रियाव मोननायखौ नागारनानै मा बायनानै नोरोगाव जों थांगासिनो दं, बायनानै जों नोरोगाव थांगासिनो दं। बेनिफ्राय मा होनो? ब्रेड अफ लाइफ, जोंनि जिउनि आहारखौ दिनै फोरबुआ गावनि थैनायजों होलांबाय। अब्ला जों बे ओरैनो मोननाय इसोरनिफ्राय जि आशिरबादफोर, जायखौनाखि नाजावोब्ला, जेरै गिर्जायाव हाबनाय, इसोरनि गोथां जिउ, इसोरनि अननाय, जों बेखौ ओरैनो फ्रियाव मोनबाय। बे फ्रियाव मोननायखौ जोङो लासे लानानै जों सोरगो रायजोआव थांनो मोनगोन। अब्ला जों बेखौहाय जों दिनै साननानै नायानो। जोहोलावफोर, जों जोहोलाव जानायखाय दिनै संसाराव जों गोबांथार संसारनि लुबैनायफोरजों जों गादब जायो, नङा होमबा? नंगौ, आंबो मिथिगौ। आंनि गोसोआवबो समाव बिदि सानो, नोंथांनि गोसोआवबो बिदि सानो। इसोरा दंमारोब्लाबो जों दिनै इसोरखौ बावगारनो सानोना। बेनिखायनो बाइबेलाव मा होनो? जोहोलावफोर, नोंसोर जोहोलाव बैसोआव रावजोंबो उदायै सानजायै बायदि जोंनि मावनाय दांनायाव, जोंनि आखल आखुआव, जोंनि रायलायनायाव इसोरनि आखल आखु बायदि जोङो जों जानो नाजानि ना। जोंनि बाथ्रा रायलायनायफ्रावबो इसोरनि आखल बायदि जों सोलोंनि। जोंखौ नुनानै जेन इयुननि फंबाय बिनानावफ्रा सोलोंनो हायो, मोजां लामाजों फैनो हायो ना। बेनिखायनो बाइबेलाव 1 तिमथि 4 बालाब 12 सिरियाव बुंदों ना, नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायै दा सानजा, बाथ्रायाव, मावनाय दांनायाव, अननायाव, फोथायनायाव आरो साननाय हनायाव फोथायग्राफोरनि दैखोन्थि जादों। जों जोहोलाव बैसोआव जि गोसो बेखौनो मावनो हायो, नङा होमबा? जोंनि बाथ्रा रायलायनायफोरजों जों गोसो बोहोनो हायो। जों जि गोसो मावनो बेखौ हायो गैया बे जोहोलाव बैसोआव। बे जोहोलाव बैसोआवनो बेनिखायनो इसोरखौ नांथाबनानै दाव दाव खालामनानै जोङो जिउआव देरहालांनायखौ जों नागिरनो। बेनिखायनो आं मोनसेल' बाइबेल सिरि फरायबावनो सानबाय। जों उपदेशगिरि जों 11 बालाब 9 सिरियाव जों जेब्ला नायब्ला, जों जोहोलाव जानायखाय जों मावनो गोसो जों मावनो हागोन। बाइबेलाबो जोंखौ मावनो होदोंना। जोहोलावफोर, जोहोलाव बैसोआव रंजा। बेसे दिन नोङो जोहोलावैनो थागोन? एसे दिन नोङो रंजा बाजायै था आरो नोङो जेखौनो गोसो जायो बेखौनो माव होनना बुंनो। जेखौनो गोसो जायो बेखौनो माव, मा बाथ्रा बेलाय, मा बाथ्रा? नाथाय जोबनाय सिरियाव मा होनना बुंदों? आन्थाइ गोसोखां, आन्थाइ गोसोखां। मा गोसोखांनो होदों जोंखौहाय? नै बेयाव मा होनदों? नोङो जेखि मावा, इसोरा बेखौ बिसार खालामगोन। जों बिसाराव गसंनो हागोन जानो? जों गसंनांगोन, हायाब्लाबो जों गसंनांगोन। बिसारनि उनाव, जोंनि बिसार खालामनायनि उनाव जों जुदि नोरोगाव थांनांगौब्ला, नों जौ सिगारेट जुवायाव गफबनानै, संसारनि लुबैनायजों फाबाव गफबनानै, थाखा होनानै सोबनानै जानानै जों जुदि नोरोगाव थांनांगौब्ला, जों बे लामाखौ दा सायख'नानै लागोन नामा? निस्सय जोहोलावफोर, बेखौ माब्लाबाबो दासान। बेनिखायनो इसोरा बाइबेलावहाय बेबायदि जोंखौ फोरोंदोंना, जों इसोरनि बेला आरो। जों संसारनि बेलाखौ जों जेब्ला सानोना, जों मिथियोना इसोरा जोंनो मा होयो। जों साननानै नाय, इसोरा जोंनो सोरगोनि लामाखौ होयो, जोंनो सोरगोखौ होयो। नाथाय संसारा जोंनो माखौ होयो? नोरोग रायजोखौ जोंनो होयोना। बेनिखाय नैबेयाव साननानै, संसाराव दिनै लाक्जारियास माने मा? जायनाखि थाखा दं बांसिन, जायनाखि फैसा दं बांसिन, नैबे संसाराव दिनैहाय दामि। जायनाव गंब्रै गंबा गारि दं, मथर बांला दं, नै बिसोर संसारि हिसाबै धोनि। नाथाय इसोरा बेखौ बुजायाखैना। इसोरनियाव धोनि जानाया मा? जायनाखि इसोरजों नांथाबनानै थायो, नै बिसोर इसोरनियाव धोनि। आरो मोनसे खोथा बाइबेलाव बेखौ बुंदों, संसारनि धोना सोरगोनि थाखाय जेबो मैल' गैया। संसाराव नोङो लाख थाखा क्रर होनानै मोनसे बुस्थुखौ बायब्लाबो बेयाव इसोरनि थाखाय बेयो मैल' गैया। नों जुदि बिनि गेजेरजों नों फाबाव थांदोंब्ला, दिनैहाय बे लाख थाखा होनानै बायनाय, क्रर थाखा होनानै बायनाय मुवा एबा बेसादा जोंनि जिउआव जेबो मुलाम्फा गैया, जेब्लानोखि जोंनो सोरगो रायजोखौ होनो हाया। जों साननानै नाय, इसोरा जोंनो गासैखौबो फ्रियाव होयो। इसोरनि बेलायाव बेबायदि ना, संसारनि बेलायाव ओरैबायदि, जायनाखि फ्रियाव मोनो, नैबेयो मैल' गैया, नङा होमबा? अननाय, बे इसोरनि अननायखौबो जोंनो दिनै ओरैनो होबाय। बे ओरैनो होनाय अननायखौ जों जुदि लायाब्ला, आं जुदि लायाब्ला, बे नोंथांनि गोरोन्थि, आंनि गोरोन्थि। बेनिखायनो जों इसोरनाव बे ओरैनो होनाय अननायखौ जों लानो नांगोन। जोंनि जिउनि आहार दिनै फोरबोआ गाव थैनोसै सिगाङाव, जों क्रुसाव होनायनि सिगां, होजानाय सिगां बे जोंखौ फोरोंलांदों। गावनो जाहैबाय मा? जोंनि जिउनि आहार होनना बुंदों। अब्ला जों दिनै साननानै नायदों ना, जोङो ओरैनो मोननाय इसोरनि बोरखौ, सोरगो रायजोआव हाबनो मोननायनि लामाखौ जों सायख'नो ना जों थाखा होनानै जों नोरोगाव थांनायखौ सायख'नो? जोहोलावफोर, सिख्लाफोर, आंनि बुंनांगौआ बेनो। बेनिखायनो अब्ला जों साननानै नायदो ना, अब्ला जों दिनै थाखा फैसा होनानै जों जुदि नोरोगाव थांनांगौब्ला, अब्ला जों दिनै थाखा फैसा होनानै जों नोरोगाव थांनो मानो आवग्रिगासिनो दं, नङा होमबा? दिनैहाय मिथिनानैबो जौ सिगारेटाव जों बावसोमगासिनो, नङा होमबा? जों फाबाव जों थांसिनगासिनो। इसोरनि रायजोखौ नागिरनायनि अनगा जों बेबायदि नागिरगासिनो। बेनिखायनो जोहोलावफोर, सिख्लाफोर, जोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायै सानजायै बायदि जोंनि मावनायाव, जोंनि आखल आखुआव, जोंनि रायज्लायनायाव जोङो फोरबुनि फोरोंनाय बायदि, फोरबुनि आखल बायदि जों थांनो नाजानो। नोरोगाव थांनो लुबैदोंब्ला बे नोंथांनि आंनि खोथा, नङा होमबा? नाथाय इसोरा जोंनो दिनै ओरैनो होदों। बे ओरैनो होनायखौ जों लानो नांगोन। जों जोहोलाव जानायखाय दिनै संसारनि लुबैनायजों जों गोबांथार गादब जायो। जोंनि जिउनि गोसोनि लुबैनायफोरजों जों गोबांथार गादब जायो। जोंनि साननायफोरजों जोङो गोबांथार गादब जायो। जों फाबाव थाङोना। बेनिखायनो मा होनना बुंदों बाइबेलावहाय? जोहोलाव बैसोआव जोङो मावनो हायो जेबो गैया, नङा होमबा? जों मावनो हायो। बाइबेलावबो जोंखौ होनदों, नोंसोरो गोसो बायदि जेरै गोसो बेबायदिनो माव। जेखौ गोसो जायो, जेखौ मावनो गोसो लुबैदों, बेखौनो माव। नाथाय जोबथियाव नाथाय होनना बुंदों, नोङो जेखि मावा, जेखि खालामा, बेखौ नों सानसे इसोरनो बिसार होना। जोबनायनि बिसारा जों बेसे दुखुनांथाव जागोन, जों जुदि सोरगोआव थांनो मोनाब्ला, जों जुदि ख्रिस्टियान जानानैबो दिनैहाय जों नोरोगाव थांनाङोब्ला। आंनि बिदा फंबाया सोरगोआव थांगोन, आंनि बिसि, आंनि फिसाफ्रा सोरगोआव थांगोन, आं नोरोगनिफ्राय जुदि अरगेंनिफ्राय नाहरबाय थानांगौब्ला, बे नोंनि थाखाय, आंनि थाखाय बेसे दुखु नांथाव। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ सोलोंनि ना, जों इसोरनि बायदि जों सोलोंनि। संसारनि थाखा फैसा होनानै जों नोरोगाव थांस्लायस्लाय, जोङो जोबरोङै गोथां जिउ इसोरनिफ्राय ओरैनो मोननाय दानखौ जोङो आजावनानै जों सोरगोआव थांनायनि जों लामाखौ आवग्रिनि। बेनिखायनो जोहोलाव, आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर, जोंनि ख्रिस्टियान गथ'फोर, जोंनि सोलोंनांगौआ बिमा बिफानि बोसोनखौ लानाय आरो बिमा बिफाफोरा मा फिसाफोरखौ मोजां बोसोन होनाय। आं दिनै बेखिनियावनो इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ दोनथ'बाय। इसोरा नोंथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै बोर होफ्लायदों। आं आरो नोंथांमोनखौ जोबथियाव बेखौनो बुंनो सानबाय, आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलखौ नोंथांमोना अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो, जाहाथे बेनि गेजेरजों गोबांथार संसाराव थानाय, खोमसियाव थानाय बिदा फंबायफ्रा इसोरखौ मोननो हायो, जोंनि इसोरनि अननायखौ बिसोरबो मोननो हायो, सोरगो रायजोखौ बिसोरबो आवग्रिनो हायो। बेबायदि आं मिजिंथिदों। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन, बेबायदि मिजिंथिबाय। इसोरा नोंथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे थादों। नोंथांमोननि साननायाव, नोंथांमोननि न'खराव, गासै हाबाफोराव नोंथांमोनजों लोगोसे थागोन, बेबायदि आसा आरो भरसाजों गुसुं आंनि रावखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोनथोंसै। आमेन।